खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। बर' थुनलाइ आफादनि खुगा 90थि बोसोरसालिया जथुम्मा तामुलपुराव मैयानिफ्राय जागायजेन्दोंमोन। नाथाय हरखाबै बारहुंखा फैनानै खुगा 60थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलनि सायनासालि आरो जामुं जानाय सायनासालिया हरखाबै बारहुंखा फैनानै सिलिंखार खालायलाङो, बुखारलाङो एबा लेथेर-फेथेर खालायनानै होलाङो। कर'ना भाइरासनि मोनसे गोदान महर जोबोद गिख्रंथाव उन्दै गथ'नि थाखाय गोरलैयै गथ'नि देहायाव साग्लोबनो हायो आरो जखम खालामनो हायो। 2 बोसोरनिफ्राय 16 बोसोर बैसोनि गथ'नि गोब्राब गोहोम खोख्लैनाय कर'ना भाइरासआ वेस्ट बेंगलनि कच बिहार जिल्लायाव राजखान्थियारि दुंहाव थासारिखौ लानानै गोजोन लाबोनो थाखाय सानथामनि थाखाय राजखान्थि दोलोआ सानथामनि हाबाफारि लानानै बन्द होदों। थांनाय मोनायाव हरखाबै बारनाय बारआ क'क्राझार नोगोरनि फ्लाइअभाराव दंफां बायनानै थांलाय-फैलाय लामाया होथेनानै दङ। ढेकियाजुलि दा फिल्ड स्कुलआव बैसागु हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिनि बाहागो लादों। वेस्ट बेंगलनि सिङाव थानाय 127 नं बिसतान'लकुचि बिधान सभा बियाबाव मैया भट होनाय हाबाफारि सोलिबाय थानाय समावनो मनिबा जाहोननि थाखाय जाथाय सोमजियो आरो भट होनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जायो। खौरांगिरिनि सिगाङाव जलपाइगुरि रेन्ज डि आर जि बिथाङा जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरगोन होननानै फोरमायो।